हेलो लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरबाय। नोंथांमोना दिनै बेरेफुंजानि भिडिअ खालामबाय दाबो सिखाराखैनो आंनि उन्दुगासिनोसो आंनि जाहोना जाहैबाय माने मोनानि 2टायावनो सिखारनानै माने आइया जोंना लाल साहा फुदुंनानै लोंहोदों जोंखौ। संख्रिबो गैया सिनिबो गैया ओरैनो गोखाखा लाल साहा आरो मारै मारै बानायखोथाय नोंथांमोनाबो लोंदों जानो हागौ। बे निउसखौ बबेनिफ्राय मोनदों आं जेबो पात्ताखौ मोनाखै दाबो। नागिरबाबो जेरावबो आपडेट गैया आरोना जानला मोनला सोरबा थगायनाय उरा बाथरि राव आरोना बेफोरो मानो जानला मोनला बिदि थगायलाबायना हगारो। नोंथांमोना बिदिखौ बांद्राय फोथायनो नाङा दे। खिन्थु उफाय गैयियाव माने आइया रायदलाबाय थाबायना आंखौ लोंनांबाय आङो आरो फन खि फन माने मानसिफोरनि बिराद गामिनि फन फैनाय आरो बबेबानि फन फैनाय भिडिअ बानायना हो आदा मानो खालामदों मादों आं माब्रै भिडिअ खालामदों जेबोखौनो बुजिया मोनथियाखै मानि आसलथे बेफोरबायदि बाथ्राफ्रा ओरैनो माबा आरो सोर सोर सिखारनानै लोंनाय देलाय आंनो कमेन्टआव फोरमायहरदे थैजानो गिनानै सोर सोर लोंनाय। खिन्थु आंबो लोंदों उफाय गैयियाव आइजों रायजाबाय थानानै। नोंसोरबो लोंदोंबा कमेन्टआव खोन्थाहरदो। माने मानसिफ्रा एकदम गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबायनानै फोसावो आरोना नंथारखाया बेफोर बुंनाया माने सिखारनोसै आं 6टा जाबाय। माने बिदि आं बे ससेखौल' भिडिअ खालामनानै बेरे फुङाव रायलायनानै जालायलायानो बांद्राय दासो सिरि मोननानै दा एसे स्रां जाबा भिडिअ खालामसै होननानै थादोंमोन आं। नंखाय दे बेयो ओरैनो बुंनायसो कर'ना भाइरास हामबायबायनो आरो दुनियानि गिदिर गिदिर डक्टरफ्रानो साइन्टिस्टफ्रानो दाबो दिहुननो हायाखै बे भाइरासनि सोमोन्दै आरो सोर बिदि जानला मोनला एसेमेस हरलाबायखो जाम्बा बानो नङा होमबा मिनिथावथाव आरो लाजिथावबो लासिं सिं माने खालामनाय जायो आरो बिदि जानला मोनला होनलाबायबा दानि जुगाव। बेखिनियानो दे रायजोफोर आं दिनै बेखिनिखौनो उन्दुनानैसो भिडिअ बानायदों आं दुखु दामोन नोंथांमोन। बाय बाय।